लोगोफोर भिडिअखौ एसेबो स्क्रिप्ट खालामनाङा फुरा नायजोबथार माने दिनैनि भिडिअआ ओरैबायदि माने दैबानाजों हा लांजोबजानाय बायदिसिनासो लोगोफोर नायना लाजोबथार आरो आंनि बे चेनेला गोदानसो नायजोबथारलाय फुरायैनो। हाय लोगोफोर नोंसोरखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय। आंनि चेनेलनि नामा RM मोसाहारि चेनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बरायो आरो आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना हो, मदद खालाम। नोंसोरनि मदद खालामनायनि लोगोजोंनो आङो बोलो मोनो। बेबायदिबा नायबाय थादो नै माबायदि दैया लांजोब्बाय नै लोगोफोर नायलाय बा गैला सेस खतम माने नै बेसेबां दुखुनि बाथ्रा नायलाय नै लोगोफोर नायलाय नायना ला लोगोफोर नै माबायदि हा लांजोब्बाय गय बागान सेस औवा बागान लांजोब्बाय। एसे सिगाङाव थांनानैबो नायबावनो गरमथार लोगोफोर एकदम थानो हालायलायाखै सान्दुं दुंदोंना ओंखायनो नै आरो नायलाय नै माबायदि जाजोब्बाय नायना ला लोगोफोर एसे माने सिगाङाव थांबावनि बेहायबो माने जिसिपिजोंसो खुरलायबाय नै एकदम लामायानो गैला नै सेस खतम माने हाबो गैखालानो माने सेस दैमा जाजोब्बाय। दैयानोथ' सिगां एफा गिदिर नङामोन दा दैया माने ओरैबायदि गिदिर जाबाय माने नायना ला लोगोफोर नै माबायदि खालामजोबखो नै सेस माने लामायाथ' लामा गैखाया माने सरकारा बेफोराव एसेबांबो खेल लाखाया नालाय ब्रिजफोर बानायना होबासो बे आरो गामि ओनसोलावबो दा हाबनानै देखायगोन बे माने फार्स्टनि नायना ला नै माबायदि लांजोबखो नै औवाफ्रा गैला नै दैमायाव सेस माने गुनानै फैजोब्बाय। नायना ला नै लोगोफोर गामि नैबे खाथियावनो हाबग्रोनि र' नायना ला नोंसोर नै सफैबाय नै माबायदि नायना ला नै लोगोफोर ए गय बागान गोजामोन सेस नै लांजोबथारबाय। न' मोजां एखुजोबबाय नै बेबो लांबावथारसै नै औवाया गैला नै खतम जाथारसै नै एसे सिगाङाव थांबावनि नै नायना ला नै माबायदि लाबोजोबखो नै हाया बैयो मैया हरावसोबो समानमोन नै हरसेयाव बायदि खुरखाबावखो नै गैला सेस नै नाय ओइहाय न' मोजां दंथारोमोन सेस खुरखाजोब्बाय नै ओइ त्रिपाला माने दैखौ गिनानै लुब्रबदोंमोन बे त्रिपालाव माने थानो होननानै जमायैनो केम्प बानायब्रबदोंमोन। नायना ला नै ओरैबो नायना ला नै लोगोफोर गैला सेस खतम खालि सयथि बिसि दुखुनि बाथ्रा माने ओरैबायदि जोंनि जायगाखौ माने बर' फिसाखौ इसे दुखुआव दोनबाय बा आसलथे माने बर'फोरखौसो बेबायदि माने बांसिन बिपदआव गोलैनाय नुयो। बेलेग हारिफ्राथ' मालाय दै सेराव थाबाबो गावसिनि सरकारा नायखायो नालाय नै नायना ला जोंनि सरकारानोथ' मालायनि आन्दाराव जाबाय नालाय जेबो बुंनो हाया जायो लोगोफोर माथो होननो जोंनि सरखारखौबोथ' एसेबांथ' गाज्रिथ' बुंनो हाया मालायनि आन्दाराव थाबा माने गासिबो जेबो खालामनो हाया जाखायो एलेन सरखार आरो नायना ला नै सेस माने न'आव खेमसेनि बाथाम बायदिसिना बाथाम सेस थांजोब्बाय। दैमा गेजेराव नै दैयाबो गिदिरथार बोरै बारगोनथाय लोगोफोर जारलासो जादों नै नायना ला नाय नै हारसिं फैदों लोगोफोर नङाबाथ' आं नोंसोरखौ गासिबो देखायगौमोन बे दैमाखौ नै बोरै बारदों होननानै दानथ'ना आरो हारसिं बोरै दै बारनायखौ देखायनो लोगोफोर नै बारबाय जेनथेन लोगोफोर नै दैमाखौ बारखांबाय जेनथेन नै सेस माने दुब्लि बारि दैमा जाजोब्बाय दुब्लि बारिया नायना ला नै लोगोफोर खतम खालै लोगोफोर बिसि दुखु माने बेफोरखौ नायोबाथ' नायना ला नै सेस आंबो दैमा नै साइकेलजोंसो फैदों दैयाबो गिदिरथारना नै ओइथिं बुरिबो फैदोंमोन ओइ नै खिथु उनाव एसे एनै ओइ नै र' देखायगासिनो नै नायना ला नै बिसोरखौ माने भिडिअ बानायनो हायासै दैयाबो गिदिरथारना हिनजावफोर दै बारनायखौ बोरैथो भिडिअ लानो ओइ नै देखायनो हायासै माने गाज्रिबो नुयोना दैयाबो गिदिरथार आरो हिनजावफोरखौ बोरैथो भिडिअ लानो ओइ नै बेबो बुरिबावसो ओइ नै गथ'फोरबो फैलाबायदों ओइ नै खिथु उनाव लोगोफोर नायना ला ओइ नै बेबायदिबा सिगाङाव आग बारायबावबाय नै सफैबाय जेनथेन गामिखौ सफैबाय नै माबायदि नायना लाजेनदो नै सेस माने बे गामि दरसेया थांजोबखाबाय माने दैमाजों माने ओरैबायदि बुस्रावजोब्बायना बुंनोनो हाया माने सेस बे माइ गायग्रा हा गोजामोन ओइ नै गय बागानफ्रा खतम माने ओइ नै जेबो गैला माने बिसिनाव ओइ नै हनै नाय न'फ्रा ओइ नै सेस बोफायजोबदों माने
हरसेयावनो फार्स्टनियावनो दै बानायावनो बिदि जाखादों नै। आं दाख्लैनो फैनो नागिरदोंमोन माने मबाइल जोंनाबो कारेन्ट खुन्था बायजोबनानै माने मबाइला चार्ज गैयामोन ओंखायनो देखायनो हायाखै माने। आंनि गोदान चेनेलाव बेखौनो फार्स्ट हगारनो नागिरदोंमोन आङो नै होमबाबो उनाव नै नोंसोरनो देखायनो होननानै बेखौनो नै बल फिला सेस नै हारसिंखाय माने एसे खस्थ जादों लामायाबो गाज्रिथारना लोगोफोर गाज्रि मोननाङा। आं साइकेलावसो हमजाबनानै माने मबाइलखौ लागासिनो नै नायनालाय नै सेस हनै न'फ्रा बोफायजोब्बाय गैलालै बेसे दुखुनि बाथ्रा माने। आंनो नायना माने एसे दुखु मोनदों बे जायगाखौ बिसोरनोथ' खम दुखु मोनदों जानो हागौ न' मालिकफ्रा नै सेस माने मोनसेबो न' मोजां गैला माने सेस लांजोबखाबाय। न' मोजां मोजांखौ माने फाक्कानिबो न' दंलाय बेहाय नै रबार बागान गय बागान सेस माने नै गैला आरो बेखौबो लोमबोथारसै नै हनै न'फ्रा सेस बायलांजोब्बाय माने। नायना ला नै लोगोफोर गैला नै बाङा सिङा हरिमाल ओइ नै रिलिफ जाग्राफ्राबो साहा आबाद बागाननि सिगाङाव ओइ नै बेखौबो लांबावो माने दाख्लैनिफ्राय अखा हागौनावथ' लांजोबगोन सेस बेखौबो नाय। ओइ दैमायाव सफैफिनबावबाय आं लोगोफोर बे आंनि गोदान चेनेलखौ नोंसोरो बेसेबां हायो एसेबां सापर्ट खालामना हो। माने आं बोलो मोनो बेबायदिनो माने नोंसिनि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो लोगोफोर। हाजासे नोंसोरो शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। गावनिनो आंगो बर' इउटुबार होननानै ओइ नै दैमाया सेस जाजोब्बायलै लोगोफोर खतम। माने नै नायना ला नै औवाफोरखौ माबायदि बुखुनानै दैमा गेजेराव लाबोजोब्बाय नै लोगोफोर। थांसै न'आव होनबा नै न'आव सफैबायबो आं लोगोफोर। माथो खालामनो जि लामायाबो गाज्रि खस्थ'थार माथो होनबावनो। लोगोफोर बे आंनि गोदान चेनेलखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामना हो। आंनि आरो हिन्दी चेनेलबो दङ मोनसे बेखौ नोंसोरो थांना नायनो हागोन। बिनि लिंकखौ माने आइ बाटोनाव भिडिअखौ होनानै होगोन आङो बेहाय थांनानै नायनानै लाबानो जाबाय। आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै गावनि आंगोनि बर' फिसा होननानै नोंसोर मदद खालामना हो। आं माने बेबायदिनो बायदि एसेयावनो दोनथ'नांसै नामा बिराद मेंबायबो लोगोफोर बिराद गोजानबोना लामायाबो आरो लामाखौनोथ' माने ओरैबायदि गाज्रि माने दैमा बेबायदिबा दोनथ'नोसै दै लोगोफोर एसेयावनो।